কি খাবো কি করে Hello everyone, welcome to my YouTube channel. Guys, खुलुमबाय. दायो ओमफ्राय माबा लाइन थांदों आरो सासेया पस्ट प्रायो मा स्टाइलनि पस्ट होगोन बेखौलाय क्या लेके जाने यार कहाँ जाएगा अभी अभी हम लोग लंदन से आए ओ तुम कहाँ जाएगा 6 मंथ जाएगा अभी अभी जाएगा क्या 6 माइल इतना रात को ये लंदन निकल जाएगा ओह शिट ऐसा है क्या ओ माय गॉड ऐसा है क्या चलो चलो हम भी चलते हैं कहाँ जाएगा कहाँ नहीं जाएगा देखते हैं इसका बॉडी का ओ माय या लेट्स गो मेरा चप्पल में खुलुमबाय ini sekarang market जोंना आसोला नुबाय माबा बिदिनो थाबायनो होदों माने माबा एसे आथिं माबा जाना दं बेना माबाया ट्राकआ खुन्दा लांदों आथिं साइडआवहाय फुजा नायनो थांनायाव आरो थाबायबालाय खनसे नै थारमाने अट'मेटिकलि बिदि जाबाय आरो थारमाने आथिङा কি খাব কি খবৰ খানা দাঙি ললে दासो माला मोनफैखो हो दासो मोनदो दिनैसो मोनदो मा लाखो ककाला एबार ककाला भिडिअ नांखासिगोन ओइ नो जोंना माबाया माबा लांनो फैदों जुलाफि आइफननि पार्टिया दिनैबा मा जागौमोन आरो 14 उनावबो जागोन उनावहाय पार्टी दे पार्टी ओइ पार्टिया ओइ नुबा थांगासिनो थाबायनानै मा नाखौ लानो नागिरदों सालानिसो माथो बिलाय लकेलखौ लानो हाया नामा लकेलखौ लाबा मोजां जागौमोन बरबारि मार्केट सान्दाना गाइस सान्दाना गाइस ना गोदान नागिरदों आरो ना বেলেগ চেঞ্জ কৰি দিব্ৰা এইটো ওলাই দিব্ৰা गाइस नाया माबा एसे समान जायासै आरो एसे लावजिं स्टाइल जाबाय लावजिं स्टाइलनि जाबाय मा जादों आरो एसे डेमेज जादों आरो ना नायनायाव बोरैबा दैनाय थां माथां नुयो आरो खेबसे माथो लागाव नायालाय जाथावना माबा दे आरो दे आसगाना लाबाय बेसेबां हरखो 70 हा 60 डेन्जार ना दंनो नाया गाइस मार्केटआव आरो टेस्ट लागियासै रेकर्ड ब्लाड टु गाइस थाम्फै अरनानै बोरै जादों नुवाखै नै आखाइ बुद्रा जाना गोजा जाना थादों ओइ माहा थांनो लोसलाय मा जाखो साना जाबाय साना जानोसैलाय नै सासेया सोर
kan gua kan apa lagi? Masa ada? Gimana gua? Hei, gua lagi ini. Masa ada? Gosek, dosa. Nama siapa kakak? Quả mà chưa? Mắc không ra đây biết. Tôi không có chơi mày không? Chụp cái gì à? Sao em mình ăn chưa được? Ki khai tới. Yoরে. Đi làm đi được. Gue nak tahu Jepang ya, maaf mulai dulu. Alke pur beda, enaknya aldo paldo no. Boleh, bedlom.